लासिया दा नर सीएम नि पद बो याकारे दे तिदी एडिसिनि सीएम सिनि पूर्णचंद्र सार नोंबो निनि पद न याकारे नों आचुक दं दे हायसि आंबो सानाय बोबाग्राना कमप्लेन नाय हायसि नरन पद नर याकारे हायसि जत जागाव दे पद कयता ना नायबा पद अरब नर न बेलाय लीडर का हमिनि जों पूरा रेस्पेक्ट रही तमनि ताबो नरनो चिन्ति प्रसान बुथार कनाब्ला न खुक सकजागि तंबायो बलं खारिमा तंगो बुइ गोबां मानो हरचा माथुया यांबो कल खायो पुलिस नो मा साहरो बरन किसा प्रोटेक्ट खागदि आरो पुलिस कनि कथामपानो रहर गरदे मरगै तंदि हिने नरके सीट चेन माने से काबू 10 बाइके 42 ता कन्सिस्टेंसी ने 29 ता लॉस संग जाबो 29 ता नि बरक बाइके तंनाय 29 ता या 13 ता नि बरक बो बाइके मा तंग खाना नरक साइजमान चिनि तिप्रासा ताबुक बहुत जागाव कलाइखा आं डिलिमिटेशन थांया आं 26 नि कौन सानास थांलैयो ओ ताबुक नि वास्तव नि कगसे 26 ले 26 ब पूरा परे नि कक्सि ओ ताबुक न्यूज हाने दिल्ली न नुगै तंगले ओ दुई दिन बाइसे न खामका रबर्ट बागान कयता खामका मिया तो टेलेमरा साइटा मजानि काइसो बोरैनोरसे सिलाय कगजाखा हा नर किसा अरले अम खाइमा ब्ले आं अर ब्लेम खाइने पूरा सिनि टीडी एडिसिनि सिनि जे तांक्रा ग्रक बरंनि ऊपर सांग ब्लेम खाइने मो आं केबने आं हा बोबा ग्रानोले जों केबो फन ब्लेम खाया हा बोबा ग्रान तंनाय नर कतर चालायनान बागै कतर सेकलायन बागै ताबो जनसाधारण के थैजानाय खाया जों के थैखाया आरो जे जागो अबरंनो रखे पाइनाय अबरंनो रखे फेलंनाय हिमान जागोसे नर ओ जे फेलंनाय न सिरो उनके बा नरक दे डिसिजन खाइने बा तिप्रा मथानो नरक बाइके सीट मांखा बनोसे नायदि ता बुबा गरा कगदा साइमानो बा आसो खामजागै थैते के तंमानि बोरै बोसांथों चला बोसांथों पूरा बोबागरा 95% तिप्रामाथन बुट सुका सिनि अ 42 ता कन्सिस्टेंसीनि नरक ताबु के हाइके खायो ताबु साबु दुसनानै सादि हाय बुकुक बाइके सानायका डिलिमिटेशन नोंसिनाय 2026 खाय चिनि तिप्रासा कमन नायखा जे पुरो कैंडिडेट नि लिस्ट रिपोर्ट 17-18 घंटा बिसिङाव खाय चेन जों बाइसे बुबाग्रानो पूरा प्रेशर बाय बुबाग्राखा कक्से साइमालिया सामने दारतैबा 3-4 जनानि दारतैसे नर खायगोन ताबु बुबाग्रानो प्रेशर ता फेल तांगे फेलन खाबासो और 20 ता सीट बनोसे कारि माले सिनि एडिसिनि सिनोसे जों पास खाइमालिया आं तासिंबो साकाबले जतनो मंत्री एमएलए ना मुसुंगो विशाल देबरमा बंगना मुसुंगो उ लाठा बंगना मुसुंगो पारानि 300 जना तंके 300 जना न बरोबो मंत्री रक तमेनि सान बनो उसको टै गुरिना मुसुंगो वास्तव कक्से सुरो आंसिमे 300 जना पारानि के 300 जना न मुसुंगो नरक दफानि बागैले सामुं खाइमासे गरै काइसे तंखा 10 ता कैंडिडेट नि लिस्ट 5 ता 6 ता 6 ता 6 बुबाग्राबो
एमनी से सर से एक बिन बख्रक बा तम खाने बर काम नांसिनाय बा यांबो प्रेसार इनके नर ताबुक जे खलाय माने कुसुक सागाव थांगे कायतर बो नर माना खमा खाया हाइसि नर वान संनाय दी